ओरैबायदि फसायबाय जों गासिबो फसायबाय बयबो फट' खेबनानै लाबोबाय जुखाम बागान रायजोफोर गामि बेरायदों नै गामि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राङागरा गामिनि गेवलां फोथाराव जोङो फैदों ओमफ्राय नै बे गामियाव ओरैबायदि जुखामल' आबाद मावनाय नुयो ओमफ्राय साहा बागान ओरैबायदि गुवार दङ बे एरियायाव जुखामा नै एकदमबारे जुखामजोब नै राङागरा गामियाव ओमफ्राय जोङो बे गामिनिनो जोंथ' क'क्राझार जाहैबाय नालाय क'क्राझारनिफ्राय फैदों जोङो क'क्राझार जिल्लानिफ्राय फैदों जोङो ओमफ्राय बे गामिखौ एसे बेरायबाय आरोना ओमफ्राय सासे मानसि दङमोन बिसोरनो थांनो होननानै थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेसे गोजानाव थानाय न'आ थाबायबाबो मोनाखिसै नै थाबायगासिनो ओमफ्राय नै बे जायगानि जायफ्रा उदालगुरि जिल्लानि राङागरा गामि साखाथि फाखाथि ओनसोलनि बिसोरो नै नायबा मिथिखागोन आरोना भिउसखौ नायदो भिउआ माबायदि बेसर दङ आरो साखाथियाव ओमफ्राय हनै जुखाम आबादजोब आरोना जुखाम आबादजोब ओरैजाय नै बेबायदि साहा बागान हनै साहा बागान बियो ओमफ्राय बे साहा बागाननि न' आरो साहा बागान खानानै बे दामायना दोनग्रा आरोना अखा बांखा हागोन मागोन ओरैना बिदि ओमफ्राय नै मटर ना बे मटर आबाद नै ओरैजाय ओरै बेसर आबाद ओरै साहा आबाद जालायबाय नै साहा आबाद दङ ओरैबायदि सासे फंबायजों आंजों बेरायफैदों आरोना मानो थाखुमाखो नानिमोन ओइ मालासिखो दोद जाथारबाय जारलाखा नानिमोन स्कुलाव थांनो नागिरबाय थांबाय दा गामिखौ नोंथांमोननि आं एसे सेयार खालामनोसै ससे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजोंबाबो नोंथांमोना नायलांदो फाइनालि जोङो साहा बागान खाथियाव सफैबाय आरोना नै ओमफ्राय साहा बागान बियो साहा बागाना एसेबां गिदिर नङा ओमफ्राय बैयावसो मैया गारिजों फैनायावसो जा गिदिर नुबोदोंमोन ना साहा बागानखौ नै साहा बागान आरोना ओमफ्राय ओरैजाय जुखाम बागान जोबबो नै ओरैबो जुखाम बागान नै एकदमबारे जुखाम बागान जोब नोंथांमोन खाथियाव थांना खोन्थागोन आं जुखाम बागानखौ नै ओरैबायदि लामाफ्रा बेबायदि आरोना पाक्कानि बरिया नुयो औ सोरबा आदैमोन बेरायफैदोंदां जोंनि बाथौ मिटिङाव फैग्रा रायजो राजा बिथांमोन एसे बार जादों आरोना बेरायदों गामि नायदों बेसरा नै रायजोफोर मैखोम जाखादोंना बरियानो नै बेसरा मैखोम जाखादों बेसर मा ओरैजाय बेसर नै बरिया जाखादों नै मैखोमखा सानाव नै नुजाबोगौ सानजाहा मैखोम नै बेसर जुखामा नायनाय मा मद'खा नै जुखामा नै आयौ बरियाखा जुखाम देन्जार जुखाम बागान नै ओरै आलु दंबावो नै खाथियावनो देन्जार जुखाम बागान बेरायनाय माबायदि मोनदों सार जायगाखौ बिराद गोजोननाय मोनबाय माने ओरैबायदि खालि हायानो गैया आरो जाखिनि फसल जादों गासिबो मोजां जाजोबनाय जेरै बेसरखौनो होन जुखामखौनो होन आरो जेनेबा साहा बागानबो दङ बेवहाय अनेक माने खेथिया माने जानानै दं आरोखि बेवहाय मथा मथि जोंबो माने बेखिनिसिम बेरायजोब्बाय बिराद गोजोननाय मोनो आरो गोजोननाय मोनदों ना जायगाबो साइलेन्ट थान्दा ओरैबायदि मोनबाय न' बां खाथियाव गैया सिरि मानसिखौ लोगो मोनलाया ओरैबायदि जादों जों बेनिफ्राय फैबाय मानसिखौनो माथो लोगो मोना ओरैबायदि जालायदों आरोखि ना दा अब्लाबो जों माने फसायबाय आरो जायनि फलाव आरो मोनसे बाहाय दंबावो गय बिफाङा जे ओरैबायदि मदा जाबोदों आरो एखेबारे बिलाइफ्रा स्रं मोजां जाबोदों बेखौ बिराद मोजां मोनदों आरोखि मथा मथि जों बिराद गोजोनबाय बे जायगाखौ नुनानै मा जायगानो ओरैनो सार बे जायगाया बेखौथ' मिथिया जों क'क्राझारनिफ्रायसो फैनाय नैबे राङागरायानो नांखायोना अब्ला बेफोरबायदि जोंनि बर'फ्रा जुदि मावनानै जायोबा जों मानो अभाब जानांगौ साख्रि बाख्रिखौनो बहाय माबा गैया आरोखि ओमफ्राय बेखौ बर' मावदोंना आदसा मोजाङानो दा जोंबो लामायाव मानसिखौनो नुवाखै नालाय सोङाखै नै दा बिथांखौ जों बे लामानिफ्राय लोगो मोनबाय जों रायज्लायबोबाय मोजां जादों 14 बिगा गाहाम जुखाम फोदों जाहैबाय ओमफ्राय बिसोरबो एसे फोदों जाहैबाय थाव जानो खर्मिबो दङ जायनि फलाव जों सानो जोंनिथिंथ' बांगालनि अनगायै जों बर'फ्रा मावनो गैला गासिबो बांगालफोरजोब माने जोंनि बर'नि हाखौबो बांगालफोरसो माइ गायफैयो आरोखि माने गोबां हासार होनानै माइखौ गायनानै बोसोरावनो फसल लानानै थांसै इयुनावहाय हा गाज्रि जानानै थांसै ओरैबायदि जोंनिथिं जानानै आरोखि
दाथ' सारनि न'नियाव गासिबो मोजाङानो ना फसलफ्रा ओरैबायदि फसायबाय जों गासिबो फसायबाय बयबो फट' खेबनानै लाबोबाय जुखाम बागान जेनेबा ओरै बेसर मोजां बेसर बागान दङ बेखौ नायनानै फट' लाबोबाय माने फैथारनायनि जों मोनसे सिनाय लांसै होननानै जायगायाबो गोरान नङा ना थान्दा ना माने दैया मोजां मोननाय बायदि जाहैदों थान्दा मोनदों आरो खोब गोजोननाय मोनबाय गोजोननाय मोनदों गामि बेरायनानै दे सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनिखौ बुंफोरनायनि थाखाय ओमफ्राय नों बे गामिनि होनदों नामा आदैया ओमफ्राय जलफुख्रि होननाय गामियाव बबे बैनो मोनबायना ओमफ्राय बै उदालबिल ओमफ्राय ओरैजायनिया जलफुख्रि आरो ओरै सानजाना खायजामाथि ओरै खाजाबारि खायजामाथि 40 बिगा सासेयावनो नै बेसराव सासे मानसि नामा जुखामजों बेसरजों जुखामजों बेसरजों ज' सासे मानसि नामा ओरैबायदि गुवार नै माने खस्थ' खालामबा खस्थ'नि फिथाइया गोदै जायो आरो ओरैबायदि गुवार नै जुखाम आबादल'खा नै रायजोखौ जेरैखि नाया बेसराव जेरैबायदि दाग्रा थाग्रा जाखायो दा फिथाइ गोग्गोनो जुखाम आबाद जोबनो गासिबो आंना मबाइला बारा कुवालिटि मोजां नङालाय ओंखायनो स्रां स्रां बारा नुवासै